आं दिनै मोनसे दुखुनांथाव मोनसे भिडिअ लाना फैदों। माखौ दुखुनांथाव होनना बुंदों होनबा नोंथांमोना दा गोबांथार मानसिया नुखाबाय जानांगौ निउस पर्टेलनि गेजेरजों। ओमफ्राय सासे गथ'नि जिउ गोमादों, नोंथांमोना मिथिखाबाय बांसिन मानसियानो। ओमफ्राय जाय मिथियाखै आंनि भिडिअखौ नायनो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेयाव सासे गथ'खौ गोमादों होनना जों मोनथिदों, नुदों, एबा आंनाव मोनसे भिडिअबो दं। आं बे भिडिअखौ नोंथांनो दा होनो हागोन। ओमफ्राय आं दा नोंथांमोन नैबे निउस पर्टेलाव लिरना होनायनि गेजेरजों आं निउस पर्टेलनि हेफाजाबजों नोंथांमोननिखौ एसे फरायनानै खिथानो नागिरदों आरोना। निउस पर्टेलाव मा लिरना होदों बाव लिरना होदों, जोनोम सानाव थांनाय गथ'साया अबथिरा जिउ गोमादों। चिरांनि बिजिनियाव सोमजिदों मोनसे बिखा खामथाव जाथाय। जोनोम सानाव गथ'साया अबथिरा जिउ गोमादों। डाबल लिरना होदों आरोना। ओमफ्राय बाव लिरबावदों, LKG थाखोआव फरायनाय 4 बोसोर बैसोनि बारबि बसुमतारी मुंनि उन्दै